Ada, oy ada, sikar do. Moखांफोरा सुस्राङै द', नै साया जाबायानो. ओइ आफायाबो लोंफैखादो. हा नों देलाय सिखाराखै? सिखाराखैनो आफा. मासे गोबाव गोबाव उन्दुलै बेलाय सेंग्रा मानसिफोरानो बिदिबो जागोन नालै. नै साया लोंदो. सोमदोन फिसा, मा आफा? नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रासो बुंनो सानदोंमोन. मा खोथा आफा? खोथा माने सोमदोन फिसा, नोंनि फरायनाय आरो साख्रि नागिरनायनि मुङावनो आं न'नि गासै हाखौनो बन्दक दोननो गोनां जाबाय. बेनिखायनो आं सानदों नों बेफोर गासै साननायफोरखौ जानदाब दोननानै आबाद मावनायाव आंखौनो हेफाजाब होदो फिसा. आफा, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? दानि जुगाव साख्रि नङाबा जेबो जाया. बिनिखायनो जेरैखि जाया साख्रिखौ नागिरथारगोन आं आफा. बिनानावजों लोगोसे नोंखौबो आलो गोजोन जागोन आफा. दानि जुगाव बेफार फालांगि मावनोबो गोबां रांनि गोनांथि जायो आफा. बेनिखायनो आं साख्रिखौ नागिरथारगोन. नै आइ, कापफोरा जाबस्रांना लांफैदो. जुस लोंसै नामा बस? हैद, मा जुस बिलाय? आइ बिलो नांगौ, हा माथो? फैसायालाय फैसाया? आंनावबो गैया. सादाखौ ना र' सादाया बारा गैलालै माथो? आं मेबाय नालाय. थाइबानि सादायाबो थाबाय थायो नालै बस. ना जाबाय र' बस. नो है बाबुमोन, मा खालामदों नोंसोरलाय? हामालै बाबुमोन, बेफोरबायदि लामा सामाफोराव सादा बिरि सिगारेट सोबथिंनो. ओइ बोराय, सोर नोंलाय? नोंनि फैसा थाङाखै बेयाव, जोंनिसो थांदों. नोंसोर बायदिनि थाखायनो दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो सोलोंलांजोबनो हमबाय. वाट बोराय, बेयो जोंनिसो गोसो. नोंसोर बायदि गोरों माहाजोनफोरखौ जों रासो जोङो. साला नोंसोर बायदिया मेल मिथिंफ्राव गारामा हब्रा बर' राव थांनानै थाथों, बर' राव जौगाथों होनना लेक्सा मारिना जाम्बा जलाफोरखौ थगायना गावनि फिसाफोरखौ गुबुन बियावसो मोनफिनबाय. बेनो नामा नोंसिना बै समाव मोजां मोजां बोसोन होनाया? नंगौबोलै नंनायालाय. थां जों रावनिबो बाथ्राखौ खोनासङा. थां गियान होफैदों बबावबा. दे नुगोन नोंसोरखौबो माबायदि जांख्लायाव गाखोयो. थां. लेक्सार होनो फैदों बबेनिबा. सि, दानि सेंग्राफोरब्रा मोजां होनब्ला गाज्रि सानो. र' उनाव पस्तायगोन नोंसोरो. ओइ सोमदोन मा खालामदोब्रा? नै माथो बिजाबसो फरायबाय दं. औलै, फै जिरायफै. मा खबरलै? मोजाङानो. सोमदोन, माथो दानि थासारिफ्रा गाज्रिनि सायाव गाज्रि जालांगासिनो दंलै. औलै, माथो खालामबावनो. बिदिबा जौगाबावगोन ना जोंना बर' हारिया? माथो गावजों गावनो सुथुर जालायला जोब्बायसो. है, गाव गावनि उदै जानायखौनो नायोलै, जि जाय जालांथोंसैलै. बिब्दि नङा अख्रांफाय,
जि जाय जाथों होननानै थायोबा जोंखौ गुबुन हारिया बुंगोनसो लोरबां दुरबल हारि होनना। बेनिखायनो राजखान्थि बिथिङानो जा, हारिमु बिथिङानो जा, थुनलाइयारि बिथिङानो जा, गासिखौबो जौगाहोनो थुलुंगा होनायानो जों साफ्रोमनि खामानि। नंगौ नंनायालाय। है बेफोरखौ बादोलै, थौ बेलासिनि बेरायनो थांसै। नंगौ र' होमब्ला आं ड्रेस गानस्लायनि। दे नोंहालाय माबोरै फैलायखो बेवहायलाय? ओइ रथ'लाय हगार, आदाया नुगोन। हगार। जाबाय। एसेल' माने चान्स लानो नागिरबा नोंबो थौ। हनै बस नाहरलाय हिमालय हाजोनिफ्राय दावराय बिरबोलायबाय। मा थाबथाखो दाना फै। ओइ थुदु फै लायनांगौ थु। फै फै थुदु। हगार माबाय बस। ओइ मेथाइ दाम। र' बस। खानाय रुंगां मेगन बेरस्रां समायना गुफुर गावदांदां नों बिखाफ्रां दांदां। ओइ गोजा दां। जादों मुफ्लाम। सरि बस। बे गोजा जानाय नङा बुरबाव। नैबे मोफ्लामनाव अरसो जोंखांदों। मानो होनना बुङोब्ला नैबे जारौआ सुखांदों। बिनि खिथेराव आं दिन लागोन। ओइ लाना फै। हगार। फै दलै। थौ माबार। थौ गोख्रै। थौ। हगार। थौ। हनै सोमदोन मा खालामजादों बे नाहरलाय हनै। हगार। थुलाय। हगार। ओइ मा खालामजादों बियो? गोख्रै आगार। हगार। आरे सोर नोंसोरलाय? बननिफ्राय फैखो? मामुं? ओइ खोनायाखै नामा? ओइ सिनायो नोंसोर बिसोरखौ? सिनाया बस। नोंसोरनि बेबायदि आखुनि थाखायनो दिनै बर' हारिनि गेजेराव गुबुंले बारहावा बारगासिनो दं। आरे बहानि समाज सिबियारि नोंसोरलाय? आं बे सिख्लाखौ मानि थाखाय हमना लाबोदों नोंसोर मिथिगौ? आं दिनै रावजोंबो आखाइ होजाफेराखै। नाथाय बे सिख्लाया आंखौ दिनै गिबि खेब आखाइ होजेनबाय। बेनि थाखायनो आं बेखौ हमना लाबोदों। मिथिबाय? आरे होजाखागोन ना नोंसोरबायदि बर' सुबुङानो बर'नि सायाव जुनार आखु दिन्थिनो नागिरोब्ला। दिनै गुबुन हारियाबो बिब्दिनो गादबनो खाबु मोनखागोन। दिनै नोंसोरबायदिनि थाखायनो बर' सिख्लाफ्रा हारसिङै बेरायनो हालालै। नोंसोरबायदिनि थाखायनो दिनै बर' समाजनि गेजेराव गुबुंले बारहावा बारगासिनो दङ। एसे सोलायनो नाजा। आरे मा गेसाव लेक्सार होलाबाय थाखोब्रा? अख्रां Ha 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 ha.
नोंसोरखौ सफैबाय औ सफैबाय दुखु मोनबाय नामा आदा? मोनाखै दे थेंक इउ आदा बासिनायनि थाखाय। जेबो नङा दे बिनानाव। आदानि मुङा मामोनबा? आंनि मुङा सोमदोन आरो नैबियो आंनि लोगो अंख्रां। आरो नोंनालाय? आंनि मुङा रजे। नंगौ। आदाया नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन नामा? लानो हागोन दे। दे खोन्थालाय। 7637038810 थ' बिदिब्ला बिनानावखौ ससे दोनहैनोसै। थु नै रजिया साया लोंद' गुसु जागोन। बे गथ'आलाय माखौथो सानहाबबाय थाखो? नै बिंगि हा माखौथो सानहाबनायमोन? जेबो सानाखै आयै। दे साया लोंद' गुसु जागोन। आयै मैया आं लोगोमोननिफ्राय फैबा माखासे सेंग्राफ्रा आंखौ लामायाव आग्रुदोंमोन आयै, नाथाय सासे सेंग्रायासो आंखौ बासायदों। हा सेंग्रायालाय बहानिमोनसै? आं गामिखौनो सोंफ्लाङासै आयै। बेखायनो हारसिं थांजानो बाथारो आं आइ नोंखौ। माब्लाबासो हानाव आलासि जानो लाबोबानो जाबाय। जागोन दे आयै। ओइ बोरमा दङना? बोरमा दङना? ओइ बोरमा दङना? जोंहा दाबो मासे बोरमा दंमोनलै। ओइ बोरमा बेफारि रथ'नाया रथ'। जोंहा दाबो मासे बोरमा दंमोनलै। बेसे नोंलाय? थलायनायनि गिदिर। सामफ्रामबो गाम्बारि बिलाइ थास' बिलाइबो एखदमबारे होखाथारनाय आं। नंगौ? औ। थास' बिलाइ जाग्राया मोजां जागोन नालाय बे। माबोरै जानांगौरा थुनायनोथ'। बैलाय बै बोरमा गुफुरानो। बेनो। मा बेसे मोनदि बेयावलाय? 500सो लादो। 500? अबे बिमाखौ नुदों नोंलाय? 500 बोरमा मोननाय? 2000सो होदोब्रा भाइ। ओइ 500 मिलायगोनलै बियो। 500 लादोब्रा। 500? अबे बिमाखौ नुदों नोंलाय? 500 बोरमा मोननाय? 2000सो होदोब्रा भाइ। एसे खम जायोना आंहाबो। 2000? 500सो मिलायगोनलै बियो। अब्लाबो आदा एसे खम जायोना। बै जानायालाय फंबाय गोदानानै। मानसियानोथ' अरिजिनेल बोरमा बेफारि नोंगोना नङाब्रा? बै फाग्ला बिदि जायो। ओइ नाथुर न'आव दंना गैयारा? सोरथो फैलायखोब्रा? ओइ माथो मोनसेलाय फंबायसोलाय? मा खबर? डाक्टरनाव थांनांगौमोनलै। हो? होद खर'दासो जादों नामाब्रा? कर'ना नङालै। माथो? साला मैया खिनाय जानानै मुलि लायदोंमोन आं। ओमफ्राय? मोनायाव खिनायानो खिनाय। फाग्ला नोंबा मा होनना बिनायमोन? खिनाय जानायनि मुलि हर होनना बिदोंमोनलै। सादा नंमारगौ। हामनायनि बिनो नागिरै उल्था-उल्थासो बिमारो। माबा खिनायनि हर, लोमजानायनि हर, खर' सानायनि हर। बै फाग्ला बिदिनो जायो। र' ओंखारना फैनि।